दिनै नोङो जितु इन्ड' नेपाल जितु मोनसे इन्टारनेशनेल गेम जादोंमोन बेयाव सनानि मेडेल मोनबोनो हानानै माबायदि मोनदों? आं मोजां मोनदों, बिराद गोजोनदों। नोंसिनि अननाय मोनना गासिबो मानसिफ्रानो बिराद अननाय होदों, बिराद गोजोनदों। आं सानाखैमोन बिदि अननाय मोनगोन होनना। गोजोनदों, जोबोद गोजोनदों। बे खेलखौ मालानिफ्राय गेलेजेननायमोन? बे खेलखौ आं उन्दैनिफ्रायनो गेलेदों, एसे उन्दैनिफ्राय। ओरैनो आंनि बिफा बुद्धेश्वर बसुमतारी आफाजों ओरैनो एसे उन्दैयाव ओरैनो गेलेयोमोन। ओमफ्राय लासै लासै क्लास 10 निफ्राय आं मेन कम्पिटिसन थांजेननाया क्लास 10 निफ्राय 2015 निफ्राय 2015-16 आव आं स्कुल नेसनेल गेलेदोंमोन। बिनि उनाव इउनिभार्सिटि गेलेदों, कलेजावबो गेलेदों। ओमफ्राय दा लेटेस्टआ बेनो आरो आंना इन्ड' नेपाल इनभिटेशनेल चेम्पियनशिपआ बेनो। दा उनाव मा सानदों? उनाव आं दा फरायगासिनो। आं दा 5th सेमिस्टार BPES बेचेलर अफ फिजिकेल एडुकेसन एन्ड स्पर्ट्स फरायगासिनो। बेखौनो आं फरायलांगासिनो। ओमफ्राय स्पर्ट्स लाइनावनो मा मोनलाङो, जेराव चान्स मोनलाङो बेखौनो आं मावलांनो सानदों आरो। आं जोबोद साबायखर हरनो सानो। दिनै जोंहानि न'आवनो नुजाफैनाय, आंनो मान बावफैनाय जोंनि UBPOनि आफाद दैदेनगिरिमोन आरो सिलापथारनि बाथौ आफादनि दैदेनगिरि बिथांमोना जोंहानि न'आव फैनानै दिनै आंखौ लोगो मोनफैबाय। आं जोबोद गोजोनबाय, जोबोद साबायखर, रोजा रोजा साबायखर बावहरो, खुलुमनायखौ बावहरो। जोबोद गोजोनदों। बेनोसै। नोंसाजोआ थांनाय 17 अक्ट'खालि नेपाल, इन्ड' नेपाल आरो नेपाल, माने इन्डिया आरो नेपालनि गेजेराव मोनसे बादायलायनाय गेम जादोंमोन। बेयाव सनानि मेडेल लाबोनो हादोंमोन। बिनि सायाव बेसेबां गोजोननाय दं? गोजोननायाथ' बहुद दङ। गिबियावनो रादाबगिरि नोंथांमोननिसिम साबायखर थाग्रोबाय। लोगोसे रायजो राजा बिथांमोना, लोगोसे UBPOनि दैदेनगिरि बिथांमोना फैनानै, आरो लोगोसे जोंनि सिलापथार ओनसोलनिनो बाथौ धोरोमगिरि आफादनिफ्राय बिथांमोना फैनानै रोजा रोजा मान बावफैनायखौ आं नुनानै आरो गोजोन बावसिनदों। आरो लोगोसे जोंनि बे फिसाजोआ बिदि फार्स्ट टाइम बिदि गल्ड मेडेल मोनबोदों। बेनि थाखायथ' बहुद गोजोननाय थादों। आरो लोगोसे जोंनि न'खरनि गारजेनल' नङा, जोंहा गौरब दङ। जोंनि स्टेटनिफ्राय थांनानै आसाम स्टेटखौनो मोनसे आसाम स्टेटनि थाखाय मोनसे गौरब लाबोनो हादों। बेनि थाखाय आं जोबोद गोजोनदों आरो। बे समाव नोंथाङा दा बे समाव मा मावो? आङो माने एक्स CRP जाबाय दा। आं CRPFआव साख्रि मावोमोन। आङो 20 बोसोर कमप्लिट खालामनानै रिटायार लाबोबाय दा। आङो बे साख्रियाव थानाय समावनो बा जोङो मुभमेन्ट खालामबाय थानाय समाव आं टाइम पास खालामोमोन बे चेसखौ लोगोफोरजों गेलेनानै आरो दै। ओमफ्राय आं सानसेखालि बै काश्मीरनिफ्राय जेब्ला आं न'आव सुटि फैयो, आं VIPआव माने सोफ्लांदोंमोन बे चेस बर्डखौहाय आरोना। ओमफ्राय न'आव फैनानै आं बे गथ'आबो न'आवनो थायोमोन डन बस्क'आव फरायनाय समाव। ओमफ्राय आं टाइम पास खालामदों आरो गथ'खौ माने आं फोरोंजेनदोंमोन आरो। ओमफ्राय आं सानाखैमोन बेबायदि बे स्कुलाव थांनानै जे दिनै गल्ड मेडेल लाबोगोन, बेखौ आं सानाखैमोन आरोखि। आं ओरैनो टाइम पास खालामनानै फोरोंजेनदोंमोन आरो बेखौ। आंनो फोरोंदों आरो फार्स्ट। दिनै बेनि फिथाइखौ गावनि माबाजों, गावनि आखाइजों, गावनि दिमागजों, गावनि नाजानायजों बेखौ दिनै फिथाइखौ लाबोनायनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों। जोंनिया चिफ सारमोनजों बा EMफोरजों, स्पर्ट्सनि डिपार्टमेन्टजों जोङो रायज्लायनानै माबा मोनसे सुबिदा खालामना होनो हायो, बिथांमोननि थाखाय जों सुबिदा बानायनो थाखाय जोङो खावलायगोन। मानगोनां अन्दिता बसुमतारी, अनजालि फिसानि बरायनि सानाव नुजाफैनो हानाय
खौरां लांगिरि आरो लोगोसे रायजो राजा जों आनन्दितानि दिनै बराय सानाव फैनायाव जोंहा आनन्दितानि गेलेनायाव देरहाबोनो हानायनि थाखाय जों जोबोर खुसि बेनि थाखाय जों दिनै आनन्दिता अनजालि फिसाखौ जोङो आरनाय गांसेजों जिल्ला बोखावजायै लखिमपुर जिल्ला बाथौनिफ्राय आरो सिलाबथार बियाब आइजो अनसायनि जानानै नुजाफैदों बेनि थाखायनो आं फंनैसो आनन्दितानि जानानै बरायनो नागिरदों बेवहाय आंनि माबाफोर गोरोन्थि जानो हागौ आं निमाहा बिखाबाय जाहाथे इयुन जोलैयाव जोंनि ओनसोलनि बा जोंनि रायजो राजानि मोजांखौ आरो बिदिनो देरहानानै मोजां लाबोगोन बेखिनिखौनो आं आनन्दिता अनजालि फिसानि थाखाय फरायनानै आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि बुंनायखौ फोजोबनाय जाबाय।